हे गाइस खुलुमबाय आंनि बे मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय माने आं दायो नै न'आवनो दं दायो न'आव थाहैदोंबा मा खालामनो मा मानो माने आं मोनसे ओरैनो थाबाय थानायाव माने मोनसे गोसोआव फैबाय आरोना माने आं दिनै मेगिखौनो जानाय मोनसे बानायनोसै खोमा होननानै बिनिफ्राय आं बिदिनो मेगिखौ लायनानै ओमफ्राय बानायनायखौ आं दिन्थियासै बिनिफ्राय नै डाइरेक्ट दायो आं नै बानायबाय आरोना नैबेनो बिनिफ्राय बानायनानै आं बेयाव जेबो होआसै माने आं बानायनोबो इसेबां मोजां रोङा दै माने आं जास्ट गावनो ट्राय हारसिंनो माने संनानै माने जास्ट जाना नायनो होननानै बानायना नायबाय आरोना बेनिफ्राय बेयाव आं मा होदों नै बेयाव जास्ट जेबो होआखै बानलु पियास आरो बेयाव एसे माने बै बादामखौ होलाबायदों ओइ गाइस माने दा मेगिखौ आं एसे जाना टेस्ट खालामना नायनोसै आं गाव रोंदोंना रोङाखै आं खिन्थु रोङा दै जेबो बेबायदि टेस्ट संना जानो रोङा नोंथांमोननिया हयथ' मा होनो टेस्ट जायो खोमा संनायफ्रा थावो आंनाथ' जेबो टेस्टबो गैया आं खिन्थु संनोबो रोंखाया आं ओरैनो ट्रायसो खालामलाबायो माने संलाबायनो दा नै फार्स्ट माने आङो नायग्रोनोसै आरोना दासो दिहुननाय नालाय बिराद गुदुं ओरैनो गावनि आन्था जानो हानाय आन्था जादों आरोना नोंथांमोनाबो सोरबा गोसोब्ला संनानै ओरैनो जाना नायजागोन गावनि संनायखौथ' गाव थावखाया नङा होमबा बयबो मिथिखायो खिन्थु लोगोफ्रा सोरबा मोजां संनो रोंगौबा खोन्थाहर खेबसे लोगोफोरनि बानायनायखौबो जाना नायगोन आं टेस्टखौ बोरै आं गाव संनो रोंखाया बा गुदुंथारना मा खालामनो मा मानो आरो माने ओंखामबो जायाखैमोन नालाय बेखौनो एसे बानायलाबायना जानोसै होननानै बानायनाय जाबाय आरोना आरो नोंथांमोना सोरबा बिदि मेगि जाबाय थायो बा बिदिनो जेनेबा मा होनना बुंगोन बेखौ मेगिखौ मालाबा जायो सोरबा संबाय थाग्राफ्रा बा बानायबाय थाग्राफ्रा मा होयो आंनो कमेन्टआव खोन्थाहरलाय अननानै आं माने बानायनो रोङा नालाय नोंथांमोननिफ्राय आं थारमाने मिथिनो लुबैदों माबायदिबा बांसिन टेस्ट खालामनो हायो नोंथांमोना अननानै आंनो कमेन्टआव खोन्थाहर माने आं पियासखौ बांसिन होनाय जादों पियासजोंबो बांसिन मोनसे माने थावनाय माबाया ओंखारो नालाय बेनिखायनो पियासबो होनाय जादों आं बांसिन आरो आं दिनै मोनसे खोथा बुंनो सानदों लोगोफोर नोंथांमोना माबाफोर सोंथि सोंनांगौ दंब्ला सोंजायो आं फिननायखौ होनो रेडि नोंथांमोना सोंथिखौ आंनि कमेन्ट बक्सआव सोंहरदो ओमफ्राय आं नोंथांमोननि फिननायखौ जेसे हायो होनो नाजागोन
आरो मा होनना बुंगोन दायो बैथिं आरो नै आइया दावराव खालामगासिनो नानिखौ नागिरनानै आं खिन्थु एक्सपार्ट नङा दै बेफोर आं जेबो एक्सपार्ट नङा माने आं ओरैनो गावनि गोसो बायदिसो संलाबायनानै जालाबायदों माने बांसिन दावदैफोर होनो हानायबा मोजां जागौमोन खोमा बेसो सानलायलाङो आङो आं माने बेखौ मा होनना बुङो मटरा बिना बेखौ माने मोनासैना एसे होनो हानायब्लालाय एसे थावगौमोनदां माने आं बांद्राय इमान लेट खालामला ओमफ्राय आरो इसिबां माने गोलाव होनो सानाखै आं भिडिअखौ माने ओरैनो आं जास्ट दिनै एसे ओरैनो थास्लायस्लाय आरो जेबो जायाखै नालाय ओंखाम सोंखामबो जेबो जायाखैमोन सानाव बिनिखायनो एसे मेगिखौनो बानायनानै जानाय जाबाय बिदिनो माने सम सम जेबो गैयाब्ला मा खालामनो मा जानो बिदि जायो नालाय बेनिखायनो आं मेगिफोरखौनो जायो समाव माथो खालामनो बिदिब्ला नोंथांमोनखौ फिन आंनि गुबुन मोनसे भिडिअआव लोगो मोनगोननि आसाजों आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर थेंक इउ आरो फिन लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय